संनाय लानांदों गोसोनायजों जालायनायनि तो हेल' लोगोफोर बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे भाइराल भिडिअ तो नोंथांमोना गोबाङानो नुबाय जानांगौ बा सोरबा नुवाखैब्ला आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों। तो सासे आइजो बर' आइजो बा बर' हिन्जावखौ गामिनि रायजो राजाफ्रा गुबुनजों बदनाम जानायनि थाखाय बाथौसालियाव समाय लाहोदों। दा नोंथांमोननो नैबेनिनो माखासे बाथ्रा नोंथांमोनजों सावरायनो बा नोंथांमोनजों शेयार खालामलायनो नैबे भिडिअखौ लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियायावथ' गोबाङानो नुबाय थायो सानफ्रामबो गोबां भाइराल भिडिअ, माब्लाबा सेंग्रा सिख्लाफोरनि भाइराल भिडिअ आरो माब्लाबा हौवा हिन्जावफोरनि भाइराल भिडिअ सोरजोंबा गारना खारनाय। दा बेफोरबायदिया जोबनो थांला आरो दिने नुगासिनो दङ। नाथाय माब्लाबा समाव एसे गुबुन रोखोमनि भाइराल जायो, एसे आलादा रोखोमनि जाय भाइरालफोरा ओरैबायदि माने रायजो राजाफोरखौ साननो गोनां आरो माखासे गोबां समाजारि खान्थिफोरनि थाखाय गुबुंले माखासे भाइराल जायो आरो। थ' नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय सावगारिखौ थारैनो बुजिखादों। बे सासे आइजोखौ गामिनि रायजो राजाफ्रा हमनानै माने बिथांखौ जाय बाथौसालि जोंनि इसोर जाय बाथौआरिफोरा इसोरखौ जाय थानसालियाव जाय सिबिसालियाव सिजौ गुदियाव इसोरखौ गाबज्रिनानै सिबिनानै फोथायो बे बाथौसालियाव बै जाय सिख्लाया बा सिख्लाथ' नङा बियो हाबा जानाय आइजोसो एसे बैसो जानायबो मानसिया। दा बेखौ गुबुनजों बदनाम जानायनि थाखाय गामिनि रायजो राजाफ्रा हमनानै बेखौ माने बाथौसालियाव समाय लाहोदों। दिनैनिफ्राय बेफोरबायदि खालामनांला, दा बेफोरबायदि खालामला आरो नंगौ नङा बिनि माखासे फोरमानखौ होनो थाखाय बाथौसालियाव समायखिरा लानानै माने बिथांखौ समाय लाहोदों आरो। दा बेफोरबायदि नुनो मोनदों। दा आं नोंथांमोना जास्ट ससे क्लिप नोंथांमोननो होगोन आङो। नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै लाग्रो। हिन्जावा भारानि रायजो राजानि सिगाङाव आफा बोराइ बाथौनियाव समायखिरा लानानै समायखिरा लायो। ओमफ्राय नैबे जायगाया अरुणाचल, जोंना खाथि अरुणाचल हाजो बै नुहुरनाया बेयो जोमै खोबदों। दा अखा दैज्लां बोथोर हाबबाय नालाय, दा अखायानो अखा जालांसिगोन नालाय दिनैबो जोमै खोबजोबनानै दङ। ओमफ्राय अखाया दोमैलुलु एसे फ्रि हादों आरो थाइफा थाइनै सिरिगासिनो। ओमफ्राय नैबेखौ आं नोंथांमोननो जायगाखौ नोंथांमोना जुदि सोंहराबा खोन्थानोसै, दा खोन्थाथ'ला आरो ना। कमेन्ट बक्सआव नोंथांमोना जुदि सोंहरोब्ला नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोननो बे जायगाखौ खोन्थाहरगोन। बेवहाय गोबां माने फिल्म शुटिं खालामनो फैयो एक्ट्रिसफोर, गोबां गोजाननि एक्ट्रिसफोर, ओमफ्राय माने फिल्म शुटिं माने एलबाम बेफोरबायदि गोबां बानायनो फैयो आरो नैबे जायगायाव। सिनारिया मोजां नालाय जायगाया, दा बेवहाय गोबां एक्टरफोर फैयो आरो शुटिं खालामनो थाखाय। ओमफ्राय बिथिं अरुणाचल थांनाय लामा दङ, बिथिं रुपार रड डाइरेक्ट हावे बे ससे बेजोंहाय थांनानै डाइरेक्ट अरुणाचल टावां गासैजोंबो मोनहैयो आरो भैरबकुन्द मोनहैयो आरो। आं नोंथांमोननो कमेन्ट बक्सआव जुदि सोंहरब्ला खोन्थाहरगोन। थ' लोगोफोर नैबे सासे आइजोखौ जे गामिनि रायजो राजाफ्रा हमनानै बाथौसालियाव जाय इसोरखौ सिबिसालि सिजौ गुदियाव आलारि बाथि दांनानै बिनि दायफोरखौ खेंफोरथिना लाहोनो बा समाय लाहोनो बेफोरबायदि खावलायदों बा खालामबाय। थ' थिगानो, रायजोफोरनि साननाया बिराद थिगानो। नाथाय आं बेखौसो बुंनो लुबैदों, सासे गुबुंले जानाय मानसि, सासे फाप जानाय मानसि बा जाय देहाया बिनिया माने फाप जानानै दङ, दा जाय देहाखौ बियो गुबुननो होनानै गावनि गोथार सोलेरखौ गुबुननो बाहायहोनानै बियो गावखौ जोबोद गिदिर मोनसे गोरोन्थि खालामनानै लादों बा बे मोनसे गिदिर फाप खालामनानै लाबाय। बे जाय फाप मावनाय मानसिखौ डाइरेक्टलि इसोरनि थावनि इसोरनि थानसालियाव बिनि आखाइखौ दांहोयैया मोजां, आं बेखौसो फार्स्ट बुंनो लुबैदों। मानोना बियो बिराद गिदिर खामानि मावबाय। रायजोनि नेम नितिखौ, रायजोनि मान सन्मानखौ माने लासिं सिं खालामनानै रायजोनि नितिखौ सिफायनानै बियो रायजोनि आयेनखौ बारनानै सुबुंखान्थिनि आयेनखौ बारनानै बियो गावनि सोलेरखौ गुबुननो बाहायहोबाय बा गावनि सोलेरखौ
गाज्रि दागो फोनांबाय बे दागो नांनाय सोलेरखौ डाइरेक्टलि इसोरनि थानसालियाव आखाइ होयैया बा बे सोलेरखौ डाइरेक्ट इसोरजों फोनांजाबहैया बे मोजां आरो मानोना जाय थानसालियाव जोङो जाय सिबिसालियाव इसोरखौ फोथायो बेवहाय आलारि फोजोंनानै बिबार होनानै जों गोसो गोरबोजों आरज खालामनानै इसोरखौ मोननो हायो। बे थानसालियाव सासे पाप जानाय मानसिखौ दा हमनानै ला बे इसोरनि थावनियाव सासे भुदा बा सैताना फैनो हाया आरो सैताना इसोरनि थानसालियाव हाबनो हाया, इसोरनि खाथियाव आरज खालामनो हाया। दा बेफोरबायदि सासे दागो नांनाय मानसिखौ इसोरनि खाथियाव डाइरेक्ट माने आखाइ दांहोनाय सोलेरखौ फोनांहोनाय इसोरनि खाथियाव बे जोबोर माने मुगैथाव खामानि। दा बेखौ बिदि खालामनोब्ला रायजोफ्रानो बियो इसोरनि फारसे थांनाङामोन, बिखौ फायस्लासो खालामनांगौमोन, बिनि सायाव फायस्ला खालामनांगौमोन, बिनि सायाव रायजोफ्रा बिजिरनांगौमोन आरो बिनि सायाव मा एक्सन लानांगौ मा खालामनांगौ बेखौ खालामनांगौमोन आरो। नाथाय इसोरनि सायाव डाइरेक्टलि बेफोरबायदि आखाइ होनाया बा इसोरनि थानसालि खाथियाव थांहोनाया बिनि गाज्रि सोलेरखौ दागो नांनाय सोलेरखौ इसोरनो जाय सिबिसालियाव आखाइ फोनांनाया बे जोबोद माने इनाय खालामनाय जादों, बे मोजां जायाखै, इसोरनि सायाव अपमान खालामनाय जादों। आं बेखौसो बुंनो लुबैदों। दा बेखौ बिजिरनांगौ, डाइरेक्टलि इसोरनि खाथियाव बेखौ गथायनाङा। इसोरनि खाथियाव गथायनो हायो जेब्ला बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरखांनानै बिनि दाय गोरोन्थि गासैखौबो सालिजारि खालामखांनानै बबे गोरोन्थि जादों बेसेबां गोरोन्थि जादों बेखौ गासैखौबो नायबिजिरखांनायनि उनाव दाय दन्द माबा माबि बेखौ गोथार फोथारनाय मोनसे जोंनि बाथौआरि धोरोमाव नेम दङ। मायबा मोनसे बाद खान्थि होननाय मोनसे जोंनि बाथौआरि समाजाव दङ, बाद खान्थि। नैबे जाहैबाय बाद खान्थियाव गोलैदों। दा बिथांमोना गाज्रि दागो नांनाय सोलेरखौ लानानै इसोरनि खाथियाव थांदों। बे बाद माने पाप खामानि मावनाय जादों। दा बै पाप मावनाय सासे आइजोखौ गिबियाव रायजो राजाफ्रा फायस्ला खालामखांनानै बिथांनि गोरोन्थिफोरखौ गासैखौबो बिजिरनानै नायनानै बिथांखौ निमाहा होखांनानै बेखौ गोथार खालामनाय मोनसे फोथारनाय होननाय जोंनि बाथौआरि समाजाव बा जोंनि हिन्दुनि जोंनि बाथौ समाजाव बर' माहारिनि गेजेराव दा बेफोरबायदि खान्थि दङ। बेखौ गोथार खालामग्रोनांगौमोन बा बिनि सायाव बिजिरनानै बेखौ गोथार देहा खालामनानैसो बाथौसालियाव बिथांखौ समायखिरा बा इसोरनि खाथियाव निमाहा बिहोनाय नैफोरबायदिसो। नाथाय डाइरेक्टलि इसोरनि खाथियाव जाय गोसोम दागो नांनाय सासे मानसिखौ लांनानै समायखिरा लाहोनाय बा इसोरनि खाथियाव फोरमान होहोनाया बे बिराद गिदिर गोरोन्थि। बेखौ सिगां उद्रायग्रो, बेखौ सिगां फोथारग्रो, बिनि उनावसो बेखौ बिजिरखांनानै इसोरनि खाथियाव निमाहा बिहोनायसो। बेखौ इसोरनि खाथियाव निमाहा बिहोनायसो जे आं बेफोरबायदि गोरोन्थि खालामबाय बा बिराद गिदिर हाखराव आं गोलैफ्लांदोंमोन सानस'हायैयाव, बेफोरबायदि गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होदो, रायजो राजाफोरनिफ्रायबो आं निमाहा बिबाय, इसोराबो आंखौ निमाहा होथों। दा बेफोरबायदिसो थांनांगौ। नाथाय डाइरेक्टलि दागो नांनाय सोलेरखौ लानानै बाथौसालियाव समायखिरा लाहोनाय बा दायफोरखौ फोरमायहोनाय नैबे गोरोन्थि जादों होननानै आं सानो आरो। दा बेफोरबायदि खालामनाङा, जोंनि समाजाव बेफोरबायदि गैया। सिगांग्रो रायजो राजाफ्रानो बिजिरग्रोनांगौ, बिनि उनावसो बाथौसालियाव समायखिरा नङा दै, बाथौसालियाव समायखिरा नङा, इसोरनि खाथियाव निमाहा बिहोनायसो। रायजो राजाजों लोगोसे इसोरनि खाथियाव निमाहा बिहोनायसो खालामनांगौ। जाय सिबिसालियाव जोङो इसोरखौ सिबियो, इसोरनि सायाव जोङो फोथायनाय लाखियो, बे सिबिसालियाव माने समायखिरा नङा, बेयाव निमाहासो बिहोनांगौ आरो। दा बेफोरबायदि खालामनांगौ। थ' थारैनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? आरो गोबां बिदिनो भाइराल जाबाय थायो। दा बेखौथ' आरो मा बुंबावनो। नैबे ससे आपडेटखौ नुनानै आं नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय। बेवहाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहरदो आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो लाबोनो नाजागोन। बिनि थाखाय टाटा बाय बाय।